Hello friends, Bodo BTC YouTube channel asa खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा गोबां मिडियाफ्राव खोनागासिनो टेट पास जानायफोरनो साख्रि होसिगोन आरो सोरनो होगोन सोरनो होगोन गोबां गोनो गोथो जागासिनो आं बेखौ नोंथांमोनजोंहाय लाइभ प्रुफ लाना फैदों आपडेट बेनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बोरै जागोननो बेनिफ्राय बाइबा टेस्टखौ माब्ला लागोन ग्रेड 4 आवहाय बेनिफ्राय भेकेन्सिनि सायावबो डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ नायदो जोबजासिम बेनिफ्राय नोंथांमोननि आपकामिं गोबां साख्रि फैगासिनो आसामनि काउन्सिलनि बेनिफ्राय सेन्ट्रेल लेभेलाव नोंथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दा बेखौनो नायगोन जोङो अफिशियेल साइडआव थांनानै माबोरै जादों कन्डिशना एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना हानायसेबां लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै जाबाय साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन दायो जों फैबा अफिशियेल साइडआव BTCनियाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिगौ जे दासान्दि गोबां साख्रिनि नोंथांमोना मिडियायावहाय नुगासिनो दङ जे अफिशियेल नटिफिकेशन फैदोंना फैयाखै बेनिफ्राय एडमिट फैदोंना फैयाखै बेनि सायाव गोबां कमेन्ट्सबो फैदों बेखौनो डिटेल्सखौ लाबोदों दा जोंहा मोनसे साख्रि ओंखारदोंमोन फार्स्टआवनो BTC सेक्रेटारिनि आन्डारावहाय हमना ला 32 + 10 बेनिफ्राय गासै 42 पस्ट ओंखारदोंमोन नैबे जाबाय ग्रेड 4 बेनिफ्राय नैबे 32 आ ग्रेड 3 आरो बे ग्रेड 3 नि एग्जामा कम्बाइन एग्जाम जाना थांबाय बेयाव नोंथांमोना होदोंमोन बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जाम बेयाव नोंथांमोना एग्जाम होबाय नाथाय बेनि रिजाल्टआ दासिमबो ओंखारथ'वाखै जेरावहाय JEE बेनिफ्राय स्टेन अफ पस्ट दङमोन बेयाव पास जाबाथाय ग्रेड 3 आव नोंथांमोनखौ मा लागोन भाइबा टेस्ट लागोन अके नोंथांमोनखौ भाइबा टेस्ट लागोन बे जाबाय ग्रेड 3 नि बेनिफ्राय नेक्स्टआ जाबाय ग्रेड 4 एडमिटआ दासिमबो होआखै अके बेनो जाबाय BTC सेक्रेटारियेट अफिसनि ग्रेड 4 नि एडमिटआ दासिमबो होआखै आरो बे ग्रेड 4 आव खालि भाइबा टेस्टल' लानाय जागोन जायनो एडमिट मोनो नोंथांमोनखौहाय भाइबा टेस्टल' लागोन आरो बेयाव कन्डाक्ट खालामगोन बड'लेण्ड इउनिभारसिटिया दाखालिबो कन्डाक्ट खालामदोंमोन अके बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेड 3 ग्रेड 4 सेक्रेटारिनि आन्डाराव दानिया फैबाय नोंथांमोननि रिजाल्ट नैबे रिजाल्टआ जाबाय नोंथांमोननिया जाबाय जायफ्रा मण्डल साख्रियाव बिथांमोना कचिंनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि एग्जामनि रिजाल्टआ होबाय आरो बे एग्जामा जादोंमोन नभेम्बर 18 आव दायो भाइबा टेस्टआ जासिगोन जानुवारिनिफ्राय एडमिट बिथांमोना मोननो हाबाय दानि फैबाय BTC नि साख्रि नोंथांमोना 900 पस्ट मोनगोन बे LP ना UP बेनि सायाव अफिशियेल मोनसे आपडेटखौ जों नायगोन बेनिफ्राय नोंथांमोननि आरोबाव ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4 साख्रिया माब्ला ओंखारमारगोन जेराव 3,000नि बागै बिथांमोना बुंगासिनो दङ गभर्नमेन्टआ बेनि सायाव डिटेल्सखौ नायगोन बेखायनो मोनसे नटिसखौ नायगोन बे नटिसआव मा लिरदों बिथांमोना जों बेखौ दानिया नायनोसै दा फार्स्टआव नोंथांमोना ससियेल मिडियायाव बेबायदि गोबां मोनगासिनो माखासे भाइरेल जानाय जे बेयाव मा होनदों जों डिटेल्सखौ नायगोन जायफ्रानोखि SSC ग्रुपआव दङ 6,000नो 75,000 होनना बुंदोंमोन गभर्नमेन्टआ दा बिनि सोलाय फार्स्ट किस्ति हिसाबै 25,000खौहाय चेक होनो थांगासिनो होननानै बिथांमोना बेयाव मेनसन खालामदों दानिया फैबाय मेन पइन्टआव बेनो जाबाय टेट क्वालिफाइड जानायफोरनो साख्रि बेनो जाबाय गुदि फरायसालियाव एबा LP स्कुलाव नोंथांमोना फोरोंगिरिनि एबा टिचारनि सायावहाय एपइन्टमेन्ट लेटार मोननो थांगासिनो दं होननानै बेयाव लिरनाय जादों बेनो जाबाय 900 पस्ट दङ गुदि फरायसालि मिन्स बेनो जाबाय LP स्कुलाव बिथांमोननोहाय साख्रि होनो थांगासिनो दङ बेनो जाबाय LP स्कुल बेनिफ्राय UP स्कुलनि बागै जेबो बुंथ'वाखै नाथाय बिथांमोनाहाय उनावहाय अफिसियेल नटिस होनो हागौ LP स्कुल UP स्कुल होननानै नाथाय बिथांमोना बेयाव बुंदों जे 900 पस्टखौ होनो थांगासिनो दं होननानै देन बिनिफ्राय फैबाय दानिया 4 नाम्बाराव बेयाव ओरैबायदि लिरदों नाम्बार 4 आव बेनो जाबाय गोदान बोसोरावनो BTR खुंथायनि CSPखौहाय दाफुंनाय लोगो लोगोनो BTR आवबो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 मासियाव साख्रिनि थिसनथाइखौ थाबैनो होनाय जासिगोन होननानै बिथांमोना बेयाव लिरदों बेयाव बिथांमोना बुंनो सानदों जे बाथ्राया जाबाय CSP जानाय लोगो लोगो एबा दाफुंनाय लोगो लोगोनो बेयाव लिरनाय बायदिबा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिखौ बिथांमोनाहाय होगोन होनना बुंदों आरो बे पस्टआ बेसेबां थागोन बेयाव डिक्लेयार खालामाखै दा गोबां मिडियायाव बुंगासिनो लिडारफ्रा जे 3,000नि बारा भेकेन्सि दं होननानै ग्रेड 3 आरो ग्रेड 4 जेब्ला अफिशियेल नटिस फैगोन BTC नि अफिशियेल साइडआव अब्ला गासैबो क्लियार जागोन नाथाय बेयाव नोंथांमोननो माखासे इनफरमेसन लाबोग्रोदों जे जाहाथे नोंथांमोना मिथिग्रोयो एन्ड बेनिफ्राय सबसे इम्पर्टेन्टआ जाहैबाय ग्रेड 3 निखौहाय गोबां नेगासिनो दङ प्लास ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौहाय बेनिफ्राय जानुवारियाव नोंथांमोना मिथिसिगोन जे फोरोंगिरिनि मासिखौहाय बिथांमोना अफिशियेल नटिस होजोगोन आरो बिथांमोनखौहाय माखासे सिलेक्सन प्रसेसनि गेजेरजोंहाय 900 पस्टखौहाय LP स्कुलाव एबा गुदि फरायसालियाव साख्रि होगोन होननानै बिथांमोना जानुवारियावहाय बुंदों दा समासो मिथिसिगोन जेब्ला अफिशियेल नटिस फैयो आरो जेब्ला अफिशियेल नटिस फैगोन नोंथांमोनाहाय आंनि चेनेलाव मोनगोन लोगोसे सिलेक्सन प्रसेसखौबो नोंथांमोनाहाय मोनलांबाय थागोन